जोनोम साननि प्रसाद जानानै माखासे सुबुङा लोरबां जायो। लोरबां सुबुंफोरखौ डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होदों। बागानपारा बेंसिमारि गामियाव जायो बे जाथाया। बाक्सा जिल्ला सिंनि बागानपारा बेंसिमारि गामिनि 12 सुबुङा जोनोम साननि प्रसाद जानानै लोरबां जायो होनना मिथिना मोन्दों। जाथायनि सायाव मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय बृहस्पतिबार खालि बेंसिमारि गामिनि बुद्धि बर' मुंनि सुबुङा फिसौनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बुट प्रसाद होदोंमोन आरो बे बुट प्रसादखौ गामिनि सुबुंफोरा जानायनि 3 साननि उनाव साफा साफायै खिनाय गोबानाय जायो होनना मिथिहोयो आरो खौरां बुथुमनाय समसिम बेंसिमारि गामिनि 12 सुबुङा लोरबां जानानै मुसलपुरनि डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लानायखौ मिथिनानै मोनो। बेंसिमारि गामिनि बुट जानानै लोरबां जानानै फाहामथाय लाबाय थानाय सुबुंफोरखौ बागानपारा दखरा एबसुनि आफादगिरि मनज नार्जारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा हस्पिटालाव थांनानै खौरां लाहैयो। गुबुन फारसेथिं फाहामथाय लाबाय थानाय लोरबां सुबुंफोरखौ बुट जानायनि थाखायनो जादों होनना बुंनायजों लोगोसे गुदुं बोथोरनि थाखायबो बेबायदि जाथाया जायो होनना डक्टरा फोरमायदों होनना बुद्धि बर'आ ओरैबायदि फोरमायो। বাৰ্থডে পাতিছিলোঁ তাতে মই বুট মুগ দিলোঁ আৰু এনে প্ৰসাদ দিছোঁ। প্ৰসাদক তেওঁলোকে খাই পেলাই আজি 4 দিন যোৱা বৃহস্পতিবাৰে পাতিছোঁ, আজি মোটামুটি সোমবাৰ। তেওঁলোকে কৈছে কি যে আমাৰ এই বুট খাই পেটৰ অসুখ খোৱা বুলি। তো মইতো দোকানৰ পৰা আনিছোঁ 5 কিলো বুট, আনি ধুনীয়াকৈ ধোৱা পখলা কৰি ধুনীয়াকৈ হেৰি কৰি ঠগি চগি দি আৰচক সম্বৰ্ধনা কৰাই আমাৰ বাথৌ বুঢ়াক পূজা পাতি দি মই সেই প্ৰগ্ৰামখিনি কৰিছোঁ। তাৰপিছত আজি মানুহবিলাকে কৈছে কি বুট খাই পেলাই পেটৰ কমপ্লেইন খোৱা বুলি কৈছে। এইখিনিয়ে যোৱাকালি কাৰোবাৰ হৈছে 7টাত, আজি হৈছে পুৱা 7টা বজাত। এতিয়ালৈকে কিমানজন মানুহৰ হৈছে? মোটামুটি 10-12জন হোৱা বুলি কৈছে। মই বাকীকেইটাক দেখাই নাই, আমাৰ গাঁৱৰ 5-6জন দেখিছোঁ। ক'ত নিছে তেওঁলোকক? মুছলপুৰত নিছে মেডিকেলত। ডক্টৰে কি বুলি কৈছে? ডক্টৰেতো মই এতিয়া ৰিজাল্ট তেনেকৈ পোৱা নাই, তথাপিতো কৈছে কি হ'ব পাৰে গৰমৰ দিনৰ কথা, গৰমত তেনেকুৱা হয় আৰু মানে ডিচেণ্ট্ৰি পাতলা পায়খানা হৈয়ে থাকে গৰমৰ দিন, তেনেকৈ কৈছে ডক্টৰে। কোন এতিয়া আমাৰ এতিয়া আছে মোটামুটি মুছলপুৰ। गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु एसआइ निउर' थेरापि सापागुरिनि बेंटल गेटआव। आथिं फारसे थांनानै थाब्लिट गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय, दा एसे मोजां दं आरो। आङो निउर'थेरापिस्ट बङाइगाव सापागुरिनि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर'थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सेटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर, नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाब्लिट गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय, दा एसे मोजां दं आरो दोनथ'ला माइनो फ्रि। दा मोजां मोनबाय आरोना? आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव, सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जादोंमोन, दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय, आङो मोजां थाबायनो हाबाय।